YouTubeआ रावनिबो बिमा बिफानि नङा। YouTubeआ रावबो बिमा बिफानि नङा बोरै बुंनो हाखो बिदिब्ला? लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअ क्लिप्सआव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ आं सोरनि खोथा बुंनो नागिरदों। लोगोफोर जोंहा दासिमबो माने इउटुबार कन्ट्रभार्सिया जोबनानै थाङाखै। दासिमबो माने गोबां माने गावजों गावनो दान्थेलायगासिनो दङ। आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर दा जोंहा नारा नाथानि गेजेरजोंब्लाबो दाखालि थांनाय समाव इउटुबार मिटआप जानानै थांबाय। बे इउटुबार मिटआपनि बेनाराव लिरनाय दंमोन जे स्टप कन्ट्रभार्सि। नाथाय बिथांमोनानो लिरदों, बिथांमोनानो बानायदों, नाथाय बिथांमोनानो गावजों गाव दासिमबो माने बाथ्रा दान्थेलायगासिनो दङ। आं बेखौनो बुंनो सानो जोंहा दाखालि बावै माने बर'नि आर्टफ्रेक आदाया मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजों अडियन्सनि सिगाङाव बुंहरदोंमोन जे इउटुबआ रावनिबो नङा, बे मोनसे अपेन प्लेटफर्म होननानै। इउटुबआ रावनिबो बिमा बिफानि नङा, मोनसे इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म, बयबो चेनेल खुलिनो हायो। नंगौ बे बाथ्राया थारैनो, नाथाय आदा आर्टफ्रेकआबो माने गोसो जानानै बुङाखै बेखौ, माने गावनि अडियन्स एबा नायगिरिया सोंनायनि थाखायसो बे बाथ्राखौ बुंहरदोंमोन। बे बाथ्राखौ लानानैनो जोंहा मा होनो प्रकाश आदाया मोनसे भिडिअ लानानै फैदों। इउटुबआ रावबो बिमा बिफानि नङा बोरै बुंनो हाखो बिदिब्ला? नहीं सुधरेगा रे बाबा, तू नहीं सुधरेगा। हीरो बनने का बहुत कीड़ा इन लोग को। आं सानो लोगोफोर प्रकाश आदाया बे भिडिअखौ लाबोनाङामोन। प्रकाश आदाया भिडिअ लाबोनांगौमोन जे मोनसे क्लियारिफिकेसननि मोनसे भिडिअ लाबोनांगौमोन आं सानो। मानो होनोब्ला बिथाङा निमाहा बिनायनि मोनसे क्लियारिफिकेसननि मोनसे भिडिअ लाबोनांगौमोन जे आंनियानो गोरोन्थि जाबाय बा आंखौ निमाहा होदो। नाथाय प्रकाश आदाया क्लियारिफिकेसन भिडिअ लाबालासिनो डाइरेक्ट माने कन्ट्रभार्सि आरो माने बिथाङा सानदों नामा जे प्रकाश आदाया माने बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थाबासो माने भिवार्स मोनगोन बा भिवार्स फैगोन। आरो मोनसे बाथ्रा प्रकाश आदा आं बुंनो सानो जों नोंखौ सनमान होयो आरो मानियोमोनबो, नाथाय नों बांद्राय जाबायलै आदा, बेफोरबायदि नङा। मानो होनोब्ला आं मोनसे बाथ्राखौ ओरैबायसा दुखु मोनदों, नोंनि भिडिअनि गेजेरजों आरो मोनसे बाथ्रा बुंबावबाय बा नोंथांमोना आंनि भिडिअ नायनो गोसोब्ला नायनो हागोन आरो आनसाबस्क्राइब खालामनो गोसोबा खालामलांनो हागोन, खुनु खोथा गैया। बा भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय, लोगोसे मोजां मोनाखैब्ला नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै थांनो हागोन चेनेलनिफ्राय। मानो होनबा मोजां मोनाखैब्ला मानोथो मोजां मोनाब्ला मानोथो नायनांगौ, नङा होमबा? बे बाथ्राखौ आं जोबोद दुखु मोनदों प्रकाश आदा, बे बाथ्राखौ नोङो बुंनाङामोन। नों गावनि माबाखौ गावनो जाना लागासिनो दंलै आदा। जों नोंखौ मानियोमोन, जों नोंखौ सनमान होयो, जों नोंनि भिडिअ सानफ्रोमबो नायो, नाथाय नों बेफोरबायदि अडियन्स एबा नायगिरिफोरखौ बेफोरबायदि बुंनाङामोन आदा। मानो होनोब्ला आदा नों जेब्ला नोङो गिबि इउटुब चेनेल खुलिदोंमोन अब्ला नोङो रायजोफोरनि सिगाङाव बा लोगोफोरनि सिगाङाव अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो, ओरैबायदि बाथ्रा बुङोमोन। नाथाय नोङो दिनै नोंनि चेनेलाथ' गोबां देरबायलै आदा, जोंबो मिथिगौ 1 लाख 2 लाख जाहैबाय। बिनि थाखाय नों सानदों मा आंनिया सासे सानै आनसाबस्क्राइब जाबाबो जेबो जाला होननानै? बिदि नङा आदा, बेफोरबायदि बुंनाङामोन नोङो रायजो राजाफोरखौ बा लोगोफोरखौ बा जोंखौ। दिनै इउटुबारानो जा आरो फिल्म इन्डास्ट्रिनि सोरबा प्रडिउसार बा डाइरेक्टरानो जा, पाब्लिकआ जुदि सापर्ट होआबा हेल्प खालामाबा जेबो गैया आदा। नों मानो बेफोरबायदि बुंदों? बेफोरबायदि बुंनाङामोन, आं जोबोद दुखु मोनदों। जियानो जा आदा, माने बेफोरबायदि माबाखौ गारदो। मानो होनोब्ला दा जों गासिबो जों बर'नो सापर्ट होलायाबा जोंखौ सोर सापर्ट होनो, जोंखौ सोर मदद होनो? साफा सानै ओरैबायसा इउटुबार दङ माने बिथांमोना जेब्ला फार्स्ट टाइम इउटुब खुलियो अब्ला बिथांमोना रायजोफोरनिसिम रिकुवेस्ट खालामो बा लोगोफोरनिसिम रिकुवेस्ट खालामो, अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो अननानै आंनि भिडिअखौ शेयार खालाम आरो लाइक कमेन्ट खालाम होननानै। नाथाय जेब्ला बिसोरनि चेनेला लासै लासै देरलाङो 1K 2K आरो 1 लाख 2 लाख जालाङो, अब्ला बिथांमोना जोबोद अस्मार्ट जालाङो। माने गावखौनो गाव जोबोद लेभेल, माने आं हाइ लेभेलाव फैबाय, गावखौनो माने सेलिब्रिटि जाबाय होननानै साननानै लायो। नाथाय बिसोरखौ सोर खालामदों बेफोरबायदि? जोंफोरबायदि गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि मानसियासो बिथांमोननि भिडिअखौ नायनानै, बिथांमोननि चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै बिथांमोन फेदेरहरदों। नाथाय जोंफोरबायदि पाब्लिकखौ जुदि सनमान होनो रोङाब्ला बिथांमोनखौ पाब्लिकआ मा रेसपन्ड होनो, मा सापर्ट खालामनो? जेरै आदा प्रकाशआ बुंदों, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला
नायदो आरो लोगोसे बा गाज्रि मोनदोंबा आनसाबस्क्राइब खालामदो भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय लोगोसे मोजां मोनाखैब्ला नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै थांनो हागोन चेनेलनिफ्राय बे बाथ्राखौ बोरै बुंनो हाखो प्रकाश आदाया आं जोबोद दुखु मोनदों आरो लाजिनायबो मोनदों बिथांखौ जोंफोरबायदि मानसियानो पाब्लिकआनो फेदेरनानै हरबाय 1 लाख 2 लाख साबस्क्राइबार खालामबाय नाथाय बोरै इदि बेफोरबायदि बुंनो मोनखो आदा प्रकाशआ लाजिथावना बाथ्रा मोजां मोनाखैब्ला नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै थांनो हागोन चेनेलनिफ्राय मानो होनबा मोजां मोनाखैब्ला नाथाय बेफोरबायदि नों पाब्लिकखौ असनमान खालामनाङामोन आं जोबोद दुखु मोनदों जोंजों लोगोसे बर' हारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौबो नोङो माने लाजि फोनांनाय बायदि जाहैबाय मानो होनोब्ला बिथांमोना नोंथांनि भिडिअखौ नायो सापर्ट खालामो सनमान होयो लाइक कमेन्ट खालामो थेवब्लाबो नोङो मा होनखो मोजां मोनदोंब्ला नायबानो जाबाय आरो गाज्रि मोनदोंबा आनसाबस्क्राइब खालामबानो जाबाय अब्ला मोनसे बाथ्राखौ नों सानदोंना दा नोंदि बुंदों आनसाबस्क्राइब खालामबानो जाबाय होननानै अब्ला गासै बर' हारि जेसेबां दङ नोंनि साबस्क्राइबार चेनेलाव अनार दङ बेफोर जुदि गासिबो आनसाबस्क्राइब खालामजोबा अब्ला नों मा खालामगोन गाबनांगोन नों आदा गाबनांगोन आं जोबोद दुखु मोनदों बेफोरबायदि बुंनाङामोन मा बुंबावनो आरो नोंनो बेफोरबायदि बुंबायब्ला आरो जोंबो दुखु मोनबाय आदा आंथ' माने बुंनो खुगायाव रावानो गैला जियानो जादोला बाय बाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल आरो नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअआव गोदान हाबफैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आं बेखिनिखौनो बुंगोन आरो जोंनि गेजेराव बेफोरबायदि दावराव दावसि दा जालायबाय था लोगोफोर बयबो खौसेयै था आं बेखौनो बुंगोन जोबनायाव आरो मा बुंबावनो आरो बांद्रायथ' बुंनो गोनां बाथ्रा गैला दे बिदिब्ला बाय बाय